सानजौफुनि 12टा जाथारसै नै दासो जोङो सरलपारायाव थांनो रेडि जादों 2टासोआव मोनहैगोन ना मोनहैयाथाय सामार भेकेसना नै जोंना सानथामल'थारसै खुलिनो स्कुला दिनै 28 तारिख फिसालाजों सानैजोंल' थांनो ओंखारनो नागिरदोंमोन ओमफ्राय बिसि फिसा ओंखारफाजोब्बाय नै बिथिं माला माबागासिनो So good afternoon friends, welcome back to my another new vlog. Now we are going to Saralpara and see my son is ready. माने एत्थ' बेरायनो लुगैयो फालाय अबिरुबा गोदान हेयार काट मोनदों आरो बिनि हेयार काटखौ सोर खालामा बिमायानो खालामदों एकदम बारेन्दा गोनां बायदि Say good afternoon to my viewers. Hello guys. Hello guys होनलाय खनसे Hello guys. होन खनसे होन हेलौ नङा डाक्टारा बारबोबाय जोङो दा कासिकत्रा मोनहां जाबाय नैबे डाक्टारा बारनायनि लामा ससेयावना बिफां सिं सिं जा सिनारि दङना लामानि बेखौ जा मोजां मोनो आं नै दा बेखौ एसे केपचार खालामनाय जाबाय कारिगाव मोनहां जाबाय सामार भेकेसनखौथ' आराम थाबाय दानिया स्कुल खुलिनोसै मा लिरनाय दङ नौ नोगोर सिखना झार एन्ट्रि गेट बेनो जोङो हाबजेनबायानो लामायाथ' बारा मोजां नंखाया लासै लासै थांनोसै वेलकाम टु उल्टापानी सरलपारा नेक्स्ट गेट मोनलायबाय जोङो सिखना झार हाग्रा गेजेरसिम सफैबाय जोङो लामाया बिराद गाज्रि हाग्रा गेजेराव दान्दिसे सम रेस्ट लाफैबाय मेरला गारि फैदों बे सरलपारायावनो थांनो फैदोंदां गासिबो ओइ नाय उनथिंबो गारि फैगासिनो दङ आरो हाग्रा गेजेराव रोमै मा गाबदोंथाय दाउ ना मोख्रा गाबदोंथाय गारिया इन'भा जोंनि उन फैदोंमोन बियो दा थांगोरफिनबाय गारिया आंना बे मासाव बिराद खस्थ' मोनबायलै दाख्लैथ' मेघालय चेरापुन्जियाव एकदम बांलादेश बर्डार नांहैदों गोजौ गाहाय खेंख्रा खेंख्रि खम सालायबाय आङो आरो दिनै नै सरलपारानि गाज्रि लामाजों फैलायबाय हाग्रा गेजेरनि साउन्डखौ खोनासंलाय लोगोफोर माबायदि ज्रिं एम्फौ एनला गाबदों आरो बै नैनिफ्राय मोख्रा बारगासिनो दं बे मोख्रायाबो गोसोमसो नामा ना गल्डेन लोंगुर बेलाय केमेराया बोरैबा जालायबायलै नै केपचार जाबाय नै गल्डेन लोंगुर नङालै बिराद बुरजा दंलै मोख्राया बाहाय नै ओरै मा गाबदोंथाय बिराद डेन्जार बुस्थु गाबोलै बे बिफाङाथ' बिराद गिदिर थांसै लामाया बेनिफ्राय बिराद स्लपिं जालांसै माबा मोनसे मन्दिर बियो आर्य ब्रह्म गियान साधन मत होनदों चिकना झार नौनगर मा गामि होनो नुलाय हा गोरा होनब्रा खोनायासैलै बिराद गिदिर बिफां दंलै नोंसिनि गामियाव बेसे गोजान दंबावो सरलपाराया बेसे गोजान दंबावो हा गोजानानो दंबावो भुटानाव थांफेराखै नोंसोरो बेरायहैलाबायब्रा भुटानाव थ' जोंजों थांफानोबा हा मोख्रा फैया मोख्रा नोंसोरखौनो मोख्रासो नंदोंमोनलां दानिया जों सरलपारा पिकनिक स्पटनि लामाखौ बारनानै भुटान हाबग्रा लामाथिं बेरायनो फैग्रोबाय
देखते हैं आगे जाने देते कि नहीं सरलपारायाव बेरायफैनाया जों दान्दिसे सम भुटानाव हाबफैग्रोबाय दा भुटानाव एसे बेरायनानै जोङो सरलपारायाव हाबहैगोन मिथिफेरामोन जोङो बेबायदि माबा भुटानाव हाबहैयो होननानै बेजों गोदोथ' आं फैखांबाय सरपांजों हाबनानै ओरै दादगारिजों ओंखारहैदों खिन्थु दासिमबो बेबायदि जे हाबहैयो बेखौ मिथियामोन 15 किल'मिटारसिम हाबहैयो जाहैदों दा ओंखायनो जोङो बे चान्सखौ लानानै हाबफैबाय आरो ओमफ्राय बेजों फैनो थाखाय भटार आइडि नांगौ साफ्रोमनिबो ओमफ्राय गथ'फोरनि डेट अफ बार्थ नांगौ आरो बबेसिम थांनो होगोनथाय मोजाङानो बा भिउ आच्छा मोजां भिउआ सरलपारायाव फैदोंबा भुटानावबो दान्दिसे सम हाबफैजायो लोगोफोर थांगोनब्रा सरलपारायावबो 15 किल'मिटारसिम हाबहैयो जाहैदों ओरै भुटानाव मोजाङानो जायगाया बेरायफैजायो ओरै दै बोहैनाय दङ नै आं देखायनो वाह एक्सपेक्ट खालामदोंमोन बाबा बिदि फैगोन होननानै खालामाखैमोन आं एसे लामाखौ थाबायनानै देखायनो ओरै गेदा गेदि लामाया मोजां टाइम पासनि थाखाय फैजायो सरलपारा दैयाव दुगैला थ'दो दुगैसै मोजां ना दसे हाबफैब्रबजायो मोजांथ' नैबे मा न'थाय बे न'खौ देखायलाय बहुत बड़ा ओंखारलांफिनसै जोङो थ' थांफिनसै थ' फैदो भुटानाव जोनोम मोननाय मोनबा हामगौमोनला मानसिबो खम साफा जायगाया बिराद मोजां मानोबा थेरदोंलै मबाइला ओंखारफिनबाय जोङो दसे सरपां टाउनाव बेरायनानै नैबे भुटाननि गेट बेनि एन्ट्रि बेनि एक्जिट गेट नैबाव मोनसे जोङो कार्ड मोनदोंमोन बेयाव हाबनो थाखाय बे कार्डखौ जों दा रिटार्न खालामनानै थांफिननोसै अके सार अके बे स्ट्रेट लामाया माबाजों थाङो दादगारिजों ओंखारहैयो गेलेफुजों आरामसे ओंखारहैनो हायो खिन्थु दा इन्डियान सिटिजेनफोरनि थाखाय पारमिट गैया आरो ना ओंखायनो जोङो ओरै ओंखारफिनबाय बेयो जोंनि इन्डियानि जाहैबाय इन्डियानि पार्ट फाइनालि सरलपारायाव सफैबाय बेयो माबा गेट मेन एन्ट्रेन्सखौ हाबनायनि फिस होनांगोन पुरा क'क्राझारनि मानसियानो बाव दंफैजोबोनदां ओरैबायदि एम्फौ बायदि मोस्रोम बायदि मानसि जेव जेव सरलपारा होननानै होसोबोयो जायगाया ओरैबायदि लेथ्रा जाबायना मोनामजोबो जेराव जेराव मानसिफ्रा थाङो बे जायगाखौ लेथ्रा खालामजोबो मेनेजमेन्ट कमिटिफ्रा एसे फैसा लानाय हिसाबै नायोब्ला मोजां जायो साफा खालामहोयोब्ला मोजां जायो जायगाखौ ओरै मोनथिं लोङै जायै बुलायगासिनो दं माखासे जोंनि उनाव चिकेन बिरियानि माबा माबि लाबोदों सोरबा मोनजादों सोरबा मोनजायाखै दा बिनि दावराव साना माला हाबगोन जाखो सान हाबनायखौनो नेगासिनो जोङो दाबो जा गोजौ दंबावो
rồi đúng rồi. Và đúng rồi. Ôi nhanh không. Cái thằng gì? Đây là suy là gì? Ra đây. Ra đây. Đây đây. Bây giờ. Bây giờ. कैसा लग रहा है नहा के? बढ़िया? अच्छा लग रहा है? बहुत बहुत धार है। उधर बीच में जाओ, बीच में जाओ। Sanhabang ba ini? Wah. Garia जोंना बैथिं दङ। दुगैखांलायबाय। मा मोनजाखो बाबा? आइसक्रिम। थाव थांसै मोनाबाय। 7:30 मोनहैसिगोन न'आव। थांजोब्बायानो बयबो फ्राय। जोंबो थांनोसै ओरै मानसिजोबमोन खालि जाजोब्बाय। दा मोनसेल' बुस्थु गावबा गाव लाबोनाय प्लास्टिक लेथ्राफोरखौ गावबा गाव लानानै थांफिनोब्ला मोजां जायो। जेरावबो प्लास्टिक गालांजोब्बाय गावबा गाव लानानै थांफिनोब्लानो कमिटिफ्राबो बेखौ साफा खालामनांगौनि दरखार गैया। जों जोंनि शेयारनि लेथ्रा खालामनायखौ बावनो सोजोब्बाय नै गारियावनो लाबोफिनजोब्बाय। दा बयबो बिदि खालामलायनांगौ। स' लोगोफोर जोङो न'आव थांफिननोसै। थांनायनि भिडिअखौ बानायबाय थानाय जानाय नंला। दा जोंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय। थेंक इउ।